खुलुमबाय बयनिबोसिम उनसंनाय दाबसिननिफ्राय बकबो बरायहरनाय थाबाय फैदों बागु बायदियाव गिबि रादाबाव दङ क'क्राझार सहरनि सदर सहराव थानाय लुमिमा स्कुलनि बा थाखोआव फरायफुबाय थानाय सासे फरायसाया गावनि जोनोम साननि खुसियाव गासै फरायसाफोरनो डायरी मिल्क चकलेटखौ रानना होयो। नाथाय चकलेटखौ जाखांनायनि उनाव माखासे फरायसा गथ'फोरनि देहा हालोदा गाज्रि जायो आरो बिसोरखौ थाबैनो R&B फाहामसालियाव थिसननाय जायो। नैथि रादाबाव दङ गासै बिटिआर ओनसोलनि सरकारि नङै भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरनि सोमावसारनायखौ MLA लरेन्स इस्लारिया थांनानै खबर लाहैयो। फोरोंगिरिफ्रा 6.3 दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय थाद'नाय गैयै सोमावसारगासिनो दङ। थामथि रादाबाव दङ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा नयदायाव लुफुंनो लानाय इन्टारनेशनेल एयारपर्टनि अन्थाइ खाम्फाखौ मैयाहाय बेखेवनानै होबाय आरो खाम्फाखौ मैयानिफ्रायनो जागायजेनबाय होनना फोसावदों। ब्रैथि रादाबाव दङ कामरुप मेट्र'नि सिटि बास प्राइभेट ट्रान्सपर्ट गारिफोरनि भाराखौ नांगौनि बारा लानायनि थाखाय गं ब्रिटिशनि गारिफोरनि सायाव पुलिसफोरा केसनि थिसननाय जाबाय। बिसोरो जेबो गनायथि गैयै आयेननि बेरेखायै गारिनि भाराखौ बारा लागासिनो दंमोन। बाथि रादाबाव दङ माजुलिनि सासे सेंग्रानि गोथै देहाखौ मोन्दों। मेघालयनि लुम्फु होननाय जायगायाव मोजां मोननाय सिख्लाखौ दायो पुलिसआ हमबाय। जेब्ला सेंग्राया खामानिनि थाखाय गुवाहाटीनि कर्मतरियाव भारा थायोमोन। बे माजुलिनि सेंग्राया जायनि मुङानो जादों सन्दीप दिया जाथायनि सायाव मेघालय पुलिसनि मददआव आसाम पुलिसआ नागिरदोंमोन। हादराव दासिम गिबि खेब हौवासाफोरनिख्रुइ हिन्जावसाया बारा जादों। 1000 हौवासानि अनगायै 1020 हिन्जावसानि अनजिमाया जेब्ला 2015-16आव 11000 हौवासानि सोलायै 991 हिन्जावसामोन। APC आनजादखौ एबारनिफ्राय आसाम रायजोनि थागिबिफोराल' होनो मोनसिगोन आरो बे बाथ्राखौ मैया बङाइगाव खुंफुंनाय केबिनेट जथुमा थांखि लानाय जादों। APC आनजाद होग्रा बिथांमोना जेराव असमिया, बाङालि, बर' आरो देवा रावफोरखौ मोजाङै बुंनो हानाय जाथारनांगोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। नोंथांमोना उनसंग्रा दाबसिन दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला।